ছেপ্টেম্বৰ 29 তাৰিখৰ পৰা আজি 28 তাৰিখ অক্টোবৰ প্ৰায় 20 দিন হ'বলৈ গৈ আছে। এই 20 দিনত বহুত উন্নতি আমি দেখিছোঁ। যদিও আমি আশা কৰা মতে যিটো ৰিকভাৰী হ'ব লাগিছিল এইটো আজিও হোৱা নাই, কিন্তু বহুত সময় ল'ব। কিন্তু চিকিৎসাৰ ক্ষেত্ৰত খুব চিনচিয়াৰলি অনেষ্টলি ডক্টৰ মলয় চক্ৰৱৰ্তী কৰি আছে আৰু যথেষ্ট উন্নতিও আমি দেখিবলৈ পাইছোঁ। যিয়ে নহওক, মই পৰিয়ালৰ এজন সদস্য, ব্ৰজেন্দ্ৰ কুমাৰ এজন সাহিত্যিক আৰু সমাজকৰ্মী আৰু জাতীয় জীৱনত বহুত ডাঙৰ অৱদান আছে, সেইটো বেলেগ কথা। কিন্তু মই পৰিয়ালৰ এজন সদস্য হিচাপে, তেওঁ মোৰ খুৰা হয়, মোৰ দেউতাৰ ভায়েক, এই হিচাপে পৰিয়ালৰ সদস্য হিচাপে তাৰ যিটো আৰোগ্য সেইটো আমি কামনা কৰোঁ। আৰু যেনেধৰণে সমগ্ৰ অসমত বড়ো জনগণৰ লগতে অন্যান্য জনগোষ্ঠীৰ পৰা শুভেচ্ছা প্ৰাৰ্থনা কৰা দেখিবলৈ পাইছোঁ। নিশ্চয় ঈশ্বৰে ভগৱানে চাব আৰু তেওঁৰ আশীৰ্বাদত মোৰ খুৰা ভাললৈ আকৌ উভতি আহিব বুলি মই আশা কৰোঁ। আৰু মই ধন্যবাদ দিছোঁ ডক্টৰ মলয় চক্ৰৱৰ্তীক। তেওঁ যথেষ্ট চেষ্টা কৰি পেলাই এটা উন্নত অৱস্থাত তেওঁ গঢ়াই আনিছে। আৰু যিমান দিন সময় লাগে আমি চিকিৎসা কৰি থাকিম আৰু তেওঁক ভাল অৱস্থাত ঘূৰাই আনিবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম। जोंनि बयजोंबो मोजां मोनजानाय बुंनो थाङोब्ला बर' हारिनिनो बयनिख्रुइ गोजौसिन अख्राङाव थानाय हाथरखि, बयनिख्रुइबो गोजोंसिन बिथां टेगर बान्था मोनगिरि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था मोनगिरि, जोंनि बयनिख्रुइबो आंगोनिबो आंगोसिन बिथां सार ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ दा गोब्राब बेरामाव जुजिनांगासिनो दङ। बिथाङा दा सिलिगुरिनि मलय चक्रवर्ती देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय लागासिनो दङ। बिथाङा जाहाथे थाबैनो हामो, बिनि थाखायनो जों दिनै बयबो ज' जानानै आर'ज गाबदों। इसोरनि खाथियाव जोङो आर'ज गाबख'दों बिथांनि देहाया जाहाथे थाबैनो मोजाङै मोजां जानानै फैफिनो, बिथाङा जोंनि गेजेराव फैफिननानै बिथांनि आद्रा थालांनाय जि खामानिफोर दङ बे खामानिफोरखौ जाहाथे मावफैफिननो हायो, बिथांखौ जोंनि गेजेराव जाहाथे जोङो नुफिननो हायो। सिगांनि बायदिनो गोरायै बिथाङा हारिनि थाखाय, जोंनि थुनलाइनि थाखाय आरो बिथांनि जिउआव जाहाथे माखासे सिमां जायफोर आद्रा जानानै दङ बे सिमांफोरखौ सुफुंफैनो हायो, बिनि थाखाय जों दिनै इसोरनाव आर'ज गाबदों। आरो जोङो बर' आइजो लिरगिरि थुनलाइ गौथुमनि जानानै आरो लोगोसे बेवहाय बाहागो लाफैनाय गासै गौथुमनि जानानै जों दिनै इसोरनि सेराव जिबायदि आर'ज गाबदों बे आर'जआ जाहाथे इसोरनि सेराव सौहैयो, इसोरा जोंनि आर'जखौ खोनासंनानै बिथां गेदेमानि देहाखौ थाबैनो फाहामनानै होयो, बेखौनो जों मिजिंथिदों। आरो इयुनावबो बिथांनि थाखाय जेसेबांखिनि आर'ज गाबनांगौ बा नांगौ हेफाजाबफोर बेफोरखौ जों होनो थाखाय थियारि दङ। बिथाङा आथिखालाव बेबायदि देहा फाहामथायनि थाखाय गोबां रांखावरिनि आंखाल जानानै दङ। बे रांखावरिखौबो जों हाथ्राब्लाबो एसेब्लाबो सुंथानो नाजादों। जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुमनिफ्रायबो जों एसेब्लाबो सुंथाहरबाय आरो इयुनावबो जोङो हाबावोब्ला एसेबाबो सुंथाहरबावनो होननानै मिजिंथिदों। बेबायदिनो गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनिफ्रायबो आरो सोरबा गावारिनि पकेटनिफ्रायबाबो एसेब्लाबो राङारि अनसुंथाइ हरनानै बिथांखौ गोख्रैनो फाहामथाय होनो थाखाय नाजागासिनो दङ। बिनि थाखाय जोङो इसोरनाव आरोबाव आर'ज गाबखौबाय बिथाङा थाबैनो हामथों, जोंनि गेजेराव फैफिनथों आरो आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंफैफिनथों। थुनलाइ आफादा हांख्रायनायाव जोंनि गुबुन गुबुन धोरोम, गुबुन गुबुन आफादफोरखौ हांख्रायनायाव बेवहाय जिथु आनान गसाइनि सायाव फोथायनानै आर'ज गाबदों, बे आर'ज गाबनायखौ बयबो एथ' गोसो गोसारै सारनि फारसे मोजां मोननानै आर'ज गाबदों। बे आर'ज गाबनायाव हयथ' आनान गसायाबो
इसोराबो खोनाहैगोन सारआ थाबैनो आरोग्य जागोन बेखौ आङो बर' आइजो लिरगिरि गौथुमनिफ्राय फोथायनाय लाखियो।